सिगाङावनो बयनोबो गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दा जोंनि जे खौरां मेल होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 28 एप्रिलावहाय जे BPF हान्जानि मोनसे फुड रेलि जानानै थांदोङो नैबे बुरासारा प्राइमारिनि सिङाव थानाय आर'नाइ गेलेग्रा फोथारावहाय। दा बे फुड रेलिनि गेजेरजोंहाय बिथांमोननि जे मिटिं जानानै थांदोंमोन, बे मिटिंनि गेजेरजोंहाय बिथांमोना जोंनि बुरासारा प्राइमारिनि सिङाव थानाय माखासे गामिनिफ्राय जे गावसिनि पार्टियावहाय जइन जादों होननायखौ जोङो निउस एबा मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय जोङो थारैनो बुंनो थाङोब्ला बेवहाय जेरैबायदि लिस्ट होनायखौ जों नुनो मोनदों, बेयो जाहैबाय फाख्रिगुरि गामिनिफ्राय जोंहा बेवहाय 6 जन लिस्टखौ जों नुनो मोनदों। बिनि गेजेरावहाय फाख्रिगुरि गामिनिनो गामिगोरा हेडमेन बिथांखौ जोङो नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे 7 बिथांजोंहाय जइन जादों होननायखौ जोङो नुनो मोनदों। बेजों लोगोसे मोनसे गुबुन गामिनि लालासर गामिनि आदिबासि कमिउनिटिनिफ्राय सासे जोङो जइन जानाय बे खौरांखौ मोनदों। दा बिनि गेजेरावहाय जोङो नायनानै नुनो मोनबाय, जेरै फाख्रिगुरि गामिनिफ्राय जेरै हेडमेना जेरैबायदि जइन जादों होननानै जों खोनानो मोनदों, नाथाय जे फाख्रिगुरि गामिनि हेडमेन आदै नीलेश्वर बसुमतारी बिथाङा सिगां समनिफ्रायनो एबा BPFआ दाजाजेननायनिफ्रायनो बिथाङा BPFजों फुल सापर्टै थाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथाङा बावैसो सिगां जे MLA बाइ इलेक्सन जादोंमोन, बिनि एसे सिगांसो बिथाङा UPPLआव जइन जादोंमोन, बेखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथाङा दायो आरोबाव BPFआव जइन जाफिनदों, बेखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बेयावनो हमनो हाबाय बिथाङा खुनु स्थिति बिथांनाव गैया आरोखि। UPPLआव थांलाय आरो BPFआव थांबाय, बिदिखौ जों नुनो मोनदों। जोङो बिथांनि सायाव फोथायनाय गैखायामोन। बिथाङा जोंनाव जइन जादोंब्लाबो बिथाङा जोंनि जे पार्टिनि आदर्शखौ मानिनानै सोलिगोन बेखौ जों आसा खालामाखैमोन आरो जाय बिथांमोनहा बेवहाय जेरैबायदि मुं होजादों, जेरै जयन्त नार्जारी, चक्रदीप मुसाहारी, प्रपेन बसुमतारी, सुरज औवारी, सरन नार्जारी, गासै मोनसे गामिनिफ्रायनो जोङो 6 जन जानायखौ नुनो मोनदों आरोखि। दा बिथांमोनखौ जोङो मा होनबावनो, बिथांमोनाबो फुललि BPF सापर्टारखा होननानै जोङो बिथांमोनखौ सिगांनिफ्रायनो मिथिखायो। मानो होनोब्ला बिथांमोना मालाबा समावहाय UPPLआव जइन जायो, मालाबा समाव BPFआव जइन जायो, खुनु स्थिति गैया आरो बिथांमोनाबो। दिनै जोङो UPPLआ जुदि मोनसे सुबुं गोमा लिङोबा बिथांमोना UPPLआवबो जइन जागोन, बेखौ जोङो डाइरेक्टलि होननो हायो। मानो होनोब्ला बिथांमोना ओरैबा ओरै ओरैबा ओरै आरोखि। दा नैबेवहाय जोङो लालासर गामिनिफ्राय जे सनातन मुर्मु होननाय बिथांमोना जइन जादों होननानै बुंदों, जोंबो मिडियाआव नुदों। नाथाय बिथाङा UPPLनि सासे मेम्बारमोन सिगां समाव, नाथाय बिथाङा जोंनि UPPLनि माखासे निति आदर्श बेफोरखौ मानिनि थाखाय जोङो बिथांखौ मेम्बारशिपनिफ्राय बिथांखौ दाननाय जादों आरोखि। दा बिथाङा दानजानायखौ दुखु मोननानै एबा जोंनि UPPLनि आदर्शखौ मानिखाय जों दानदों आरो दानजानायजों लोगोसे बिथाङा जोंनि मावथिफोरजोंहाय मोखां हाया हाया जादों आरो बिथाङा जेबो राहा गैयैखाय दा बिथांखौ जोङो BPFआव थांदों होननानै खोनादों आरो नुदोंबो। नाथाय बिथांमोननि जे थांनाय एबा BPFआव जइन जानाय, बे जइन जानाया जोंनि UPPL पार्टियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा, बेखौ जोङो फोथायनाय दं।
आरो जोंनि पार्टिया जेरैबायदि दा मजबुत सोलिगासिनो दङ जोङो बिदिनो सोलिलांबाय थागोन जों बेखौ मिथिगौ मानोना थांनाय सराइबिल समबाय समस्थियाव समबायनि इलेक्सन जानानै थांदों बेवहाय जोङो जेरैबायदि आसा खालामदोंमोन बिनिख्रुइ जों बांसिन 100% जोङो देरहानायखौ जों मोननो हादों BPFनिफ्राय बेवहाय सासेबो देरहायाखै खौ जोङो मोननो हादों मानो होनोब्ला बिथांमोना जेरैबायदि भट मोनदों बिनिख्रुइ जोङो डाबल मोननानै जों देरहादों बेयावनो जोङो बुजिनो हाबाय UPPखौ फुल सापर्टआव दं आरो दा BPFनिखौ जों नायब्ला नुनो मोनो BPFना जाहैबाय गावसिनि जे लिडारफोर बिसोरखौ मारै सेटिसफाइ खालामनो हानो गावसिनि मानसिखौनो मारै जइन खालामनानै बिथांमोननो दिन्थिनो हानो बेबादिखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो दा आंनि बुंनाया बेनो रायजो राजाफ्रा जोंना पार्टिनि मानसिफ्रा रावबो अधैर्य एबा गुबुन साननांगौ जेबो गैया मानो होनोब्ला जोंनि पार्टियानो एबा UPPआनो जोंना मजबुत पार्टी बिटिआरआवहाय आरो जोङो सरकारखौ गाहाम सालायलांगोन बेखौ जोङो फोथायनाय दं आरो उननि फिरियावबो एबा फैबाय थानाय समफोरावबो जोङो बिटिआरखौ सालायलांबाय थानो हागोन बेखौ जोङो फोथायनाय दं आरो सालायलांगोनबो दा आं बेखिनि फंनैसो बाथ्रा बुंबाय आरो जोंहा गुरासारा प्राइमारिनिनो गाहाय नेहाथारि दं बिथाङाबो फंनैसो बे मिडियानि गेजेरजों बुंनो सानदों बेनिखायनो आं बे समखौ बिथांनो हगारना होनाय जाबाय যোৱা 28 এপ্ৰিলত আমাৰ এই কাছিয়াবাৰীত BPF দলৰ এটা ফুড ৰেলী আছিল আৰু ইয়াত এই আৰনাই ফিল্ডত এটা প্ৰগ্ৰামো হৈছে আৰু ইয়াত মানে আমি শুনামতে কিছুমান মানুহে মানে ইয়াত জইনিং লৈছে আৰু সিহঁতৰ মানে আমাৰ UPPৰ দলৰ হৈ মানে সিহঁতে জইন কৰিছে বুলি এনেকুৱা মানে আমি শুনা পাইছোঁ কিন্তু এইটো স্পষ্ট ভাষাৰে মই এইটো জনাব খুজিছোঁ যে যোৱা 28 তাৰিখত যিবিলাক BPFত জইনিং কৰিছে বিশেষকৈ পাকলিগুৰি গাঁৱৰ নীলেশ্বৰ গাঁৱৰা এখেতৰ কোনো ইয়াৰ আগত কোনো স্থিতি নাছিল এখেতে BPFৰ মানুহ আছিল কিন্তু তাতে থাকি পেলাই যোৱা MLA বাই ইলেকশ্যনত কিবা কাৰণত অলপ কিবা এটা সুবিধা চাই পেলাই এখেতে UPPL দলত জইনিং কৰিব লগা হৈছে কিন্তু ইয়াৰ ভিতৰত আমি চালোঁ যে তাৰ আসল মানে অন্তৰৰ পৰা জইনিংটো কৰা নাই খালি মানে নামতহে ৰুল কৰি আছে বুলি আমি এনেকুৱা পাইছিলোঁ আৰু তাৰ লগত হয়তো কিছুমান মানুহ বাকী 5জন গৈছে দুলাগৰ পৰা হয়তো 4জন এক্ষেত্ৰত আমি আমাৰ দলৰ নহয় আমি নাজানো যে আমাৰ UPPL দলৰ মানুহ সিহঁতে BPFৰে মানুহ হয় কিন্তু এতিয়া সিহঁতে আমাক মানে কিবা দুৰ্বল বা তেনেকুৱা বদনাম কৰাৰ কাৰণে সিহঁতে মানে আমাৰ UPPL নাম লৈ পেলাই সিহঁতে BPFত জইনিং কৰিছে কিন্তু ক্লিয়াৰ ফিকশ্যন এইটোই যে সিহঁতে আচলতে আমাৰ দলৰ নহয় BPFৰ মানুহ আৰু আমাৰ লালাচৰ গাঁৱৰ মই লালাচৰৰে মানুহ তাতে মোৰ জন্মস্থান কিন্তু এজন এই যে সনাতন মুৰ্মু তাক হয়তো মোৰ লগত থকাৰ কাৰণে তাক এই সুবিধা দিয়া হৈছিল মানে BCDC মেম্বাৰত কিন্তু BCDC মেম্বাৰতো তেওঁৰ এক্টিভিটিছবিলাক ভাল নাছিল মানে নিজৰ ইচ্ছাৰে সকলো সময়ত মানে চলিব খোজে আৰু কিছুমান তেনেকুৱা মানে এইটো কৰিব নোৱাৰাত সি স্ব ইচ্ছাই মানে ৰিজাইনেশ্যন দিছে কিন্তু আমি তথাপিও মানে তাক অনুৰোধ কৰিছিলোঁ যে নিজৰ স্বাৰ্থটো মানে পূৰণৰ খাতিৰত বা তেনেকুৱা স্বাৰ্থলবী মানুহ মানে হিচাপত সি থাকিব নোখোজে আৰু সি স্ব ইচ্ছাই ৰিজাইন দিলে এতিয়া হয়তো এই সময় BPF আমাৰ দলত
মেম্বাৰ হিচাপত থাকিছে যদিও আমাৰ দলৰ পৰা এতিয়া বেলেগত যোৱাটো আমাৰ পক্ষে হয়তো ভালেই হৈছে, কাৰণ আমাৰ দলটো তাৰ কাৰণে মানে একো ক্ষতি হ'ব নোৱাৰে। আৰু এই অলপতে হৈ যোৱা আমাৰ চৰাইবিল যিটো সমবায় ইলেকশ্যনটো, তাতে আমি দেখিব পালোঁ যে আমি ইমান চেষ্টা কৰা নাই যদিও তথাপিও তাতে আমি চেঞ্চুৰী মাৰিব লগা হ'ল। এইটোৰ কাৰণে আমি মানে খুব গৌৰৱৰ কথা, যে গৌৰৱ মানিছোঁ যে আমি পৰৱৰ্তী ইলেকশ্যনত আমাৰ একো তেনেকুৱা মানে বেলেগ চক্ৰই মানে আমাক আঘাত হানিব নোৱাৰিব। আৰু আমাৰ যিটো দলটো আৰু বেছিকৈ হয়তো আমাৰ শক্তিশালী হ'ব বুলি মই আশা কৰোঁ। এইখিনি মই আজি এই প্ৰেছ মিটৰ যোগেদি সকলোকে মই স্পষ্টীকৰণ দি মোৰ ক'বলগীয়া এতিয়া শেষ কৰিলোঁ।